हेलौ आदै खोथाखौ खोनानानै एसे बोरैबा मोनबायना आङो। बेफोर माने सानथावि जाथाय बा खोनाफेरै आरो जिबनावबो सानथावैलै ना आंथ' खोनानानै बिराद गाज्रि मोनबायना। गैया मानसियानो जालायलांलासो आंबो। ओमफ्राय ओरैनो जेनेबा माबाफोर नांलायदोंमोन नामा? जेबो नांलायाखै खुनु दिन माबासोरा। ओमफ्राय ओइदिनखालि जेनेबा ओरैनो खैथासोआव जानाय इयो? दिनै मोनायावसो थांनाय मोनायावसो। दिनै मोनायावसो ना? दिनै थांनाय मोनायावसो जाखां लोंखां 7थासोआव उन्दुबाय खोमा 7:30 जादों खोमा। फिसालाया हस्टेलनिफ्राय थांबाय नालाय बिमा फिसा गावसोर उन्दुबाय थायो। ओमफ्राय आं रुम मोनसेयाव उन्दुयो। ओमफ्राय आं गामाखालि आं हासुनो सिखारबा गावबो सिखारबोयो रुमनिफ्राय सिखारबो। मैया लोमजानायाबो साननैसो एकदम सिरियास जानानै थाथारदोंमोन आङो। बे साननैसो लोमजानायाव गावबो थाफाबाय दंफायोमोन आंजों। बेनिफ्राय मेगन मोदैबो गावबो हरसे साननैसो मेगन मोदै ओमफ्राय खर' सादों एकदम बिरादनो उन्दुनायबो जायाखै होननानै टेब्लेट थरसे जानानै उन्दुनोसै आं होननानै गावनो उन्दुना आंनाव सोंलायदों इयाव थाफानो ना फिसालाजों थांनो होनबाय आं हारसिं खोमा दिनै थां फिसालाजों थाहैदो होननानै थिनहरबाय। बेनिफ्राय सोरांनानै हरावबो खनथाम खनब्रैसो ओंखारदों आं खेल खालामाखै उन्दुदों नालाय उन्दुदों सानबाय आंबो। बेलेग दिनाखन खेल खालामो। मैया खेलगानो गैया माने आङो खनब्रैसो बाहेरायाव ओंखारबाबो। हासुनो ओंखारो ओमफ्राय न'आव थ्रोब हाबहैयो आं रुमाव बिदि जाफ्लांबाय थादों माने। बेनिफ्राय फुङाव मा दाबो सिखारा होनना नायबा 5थासो जालायलांबाय 6थासो नङाबा फुङाव सिखारग्रा मानसि। हारसिं खामानि मावो ओमफ्राय नायबा फोजाबा माथो साथो गैया। सिरि दाउ सिउसिउ सावख्ला गालांबाय सिरिनो ओमफ्राय दरखौ ओरै मुवाथो होनायावबो रावबो सिरिबो फिसालायाबो माथो होआखै नालाय ओरै बोखायबा लक गैया लक मारियाखै। ओमफ्राय नायबा फिसालायाल' उन्दुना दंगासिनो फिसालानाव सोंबा बोरो मामिया होनना बुंबा थक मक जाबाय गथ'आ बेबो। ओमफ्राय आइ अबाव थांखो मामियालाय फुङावलाय माथो अमाफोर आदार होदों नामा माबा माबि होदों नामा होनना नायथिंलाबाय बारि सारि गासिबो गैया जेरावबो। मबाइला सुइस अफ ओमफ्राय मबाइल सोंबा आं मबाइलालाय होनना नोंनोसो होदोंनो माथो मामिया होनना बुङो फिसालाखौ। नोंथ' मबाइलखौनो दांफेरा बेनिखौ फिसालायासो लाबाय थायो। खिन्थु जेनेबा सिगांफ्राव माबाफोर रायलायबाय नामा? खुनु दिन रायज्लायफेरालै। मबाइलखौनो नाङा आंनोनो हरानो फनखौनो आं हरबासो हरो। न'फ्रावबो हरानो इयो। ओरैनो बायदिसिनाल' नायलाबाय थायो दसे दसे। मेसेजफोर मबाइलखौनो आरो गेलेयोमोन खोमा फिसालायासो बाराबा लाबाय थाखायो। हा? मेसेजफोर गेलेयोमोन खोमा ना बाराबा? मेसेज गेलेनो रोंनाय नङा इयो। रोंनाय नङा ना? ओमफ्राय ओरैनोथ' नांलायनाय गैया मालायनाय गैया? जेबो गैयालै दा खुनु दिन नांलायफेरा। दाना फिसालाजोंसो थांदों फिसाला सासेल' गैया? फिसाला सासेया माबायाव दङ दिल्लीयाव गिदिरा। बेजोंसो थांदों नामासै? थाङाखै फिसालायानो बेहुससो जागुलायलांबाय खोनानानै फुङाव। जारला जागोनलै ओमफ्राय थाखा फैसायालाय बेनावलाय? थाखा फैसायाथ' दंमोन माबायाव एकाउन्टाव 5 लाख दंमोन। हाबा जाजेननायनिफ्राय थाइसेबो बिफेराखै इयो ओमफ्राय आंबो बिफेराखै इनि फैसा आंनि जिमान फैसा इनकाम दङ माने न'आव जि दाउ अमा फाननाय जि मा फाननाय जि खामायनाय गथै गावनियावनो आं गथ'फोर दं नालाय फरायनायखौ बिमाफोरासो नायो जोंथ' बाहेरायावसो थाबाय थायो नालाय। बिदि होननानै मालाय इनि एकाउन्टावनो गाव माबा माबि फानबा आंनो सोना हरो गावनियाव आं सोना होबोजोबो माने। आदसा बिदि ओमफ्राय आंनियाथ' आंनि ओमफ्राय जि खरसा बायदिसिना आरो एसे गिदिर बाजेट नांगौथ' आंनिफ्रायनो होयो गावसोरनो फिसालाफोरनोबो। ओमफ्राय फिसालाफ्राबो एसे देरबाय फरायनायफ्रावबो देनां थाखा फैसा नांगोन होननानै बेनिफ्राय गावबो थाइसेबो बाहायाखैमोन गावनो। इमान साननो हनोथ' रोंगौ गावबोथ' बिदि माबा नङामोन। आरो ना फरियालफोरावसो थांबाय बायो नामा बेलाय आलासि जानो? फरियाल गासिबो इयावनो दंजोबो फुङाव आं नागिरजोब्बाय ओमफ्राय गावसोरबो इयावनो दंजोबो। आसुरितलै सानथावनो माने सानथावनाङि खोथालै बेफोरो। दा माखौ गारलांदों माखौ गारलाङाखै गमबो गैया माने सेन्देल बोराइ मोनसे दङ बेखौ गानबाय थायो बेबो न'आवनो दङ। आदसा गानबाय थानायाव माने ओरैनो मेख्ला बायदि गाननासो दंमोन हरावथ' ओंखाम सोंखाम जानानै। ओंखाम सोंखाम जाखांना मोखां सुनानै क्रिम सिरिम मोखाङाव फोनग्रा फोनबाय थानाय बेखौ फोननानै क्रिमा बेयावनो गालांना दङ। फिसालायानो ब्रास सास दंमोनलै बेयाव ब्रास लादोंमोन बियो होनना बुङो। ब्रासखौ लांफादों आरो? लांफादों खोमा। मबाइलबो मबाइल लाङाखै चार्जार होनबाथ'? गैया माथो मबाइलबो लाङाखै? मबाइला लांदो मबाइल गैया सुइस अफ मबाइल गैया ओमफ्राय चार्जार गैया। चार्जार मबाइला गैया आरो?
बे जि गाव बे फिसा लाग्रा बेफोरबायदियाव माने आधार कार्ड पान कार्डफ्रा बेफोरावनो थायोमोन नालाय गैया जेबो मोनसे गैया आंनावबो थालाखै जेबो फट'बो निसानबो थाला गावनो माने गावनि बेग फिसाखौ लांफाबाय आरो जेनेबा बिदिनो लांदों खोमा गाव लाबाय थाग्रा बेगाबो न'आव दं माबाफ्राव सोना लांदों नामाथाय बे जे मोनसे बे हाथायफ्राव थांबाथाय लायोमोन ना बाजैया मोनसे बे बेगा दङआनो आदसा माबोरै जाथावथावलै आसुरित घटना मोनबाय आंबो मा खुनु दिनथ' बेफोरबायदि नांलायनायथ' गैयालै गैया जेनेबा मोनसे खोथा दा मानसिफ्रा सोंगोन बिदिनो न'नि जिमान मानसिफ्रा बिदिनो नांलायबायदोंमोन नामा होनना सोंगोन गैया न' खाथिना फंबायमोन दं फंबायनि हिनजावमोन दं आरो फिसालायानो इमान गिदिर नांलायनायखौ खोन्थानो रोङा नामा इयो नांलायफेराखै गावबोथ' लोंखायानो माब्रै नांलायनो खुनु दिन माबा मोनसे नांगौ होनबाबो माबाया दाख्लैबो गावनोनो साइकेल नांगौ होननायखाय बायना होफैलायबाय आं गावनि फैसाखौ खरसा खालामाबालाय ओमफ्राय दा जेनेबा बियो थाइबेसेसो लांखो जेनेबा थांनायाव लांफाखो जेनेबा गावनावथ' एकाउन्टाव 5 लाखसो दंमोन ओमफ्राय दाख्लै आं 70,000 सोदेरना होनाय दंमोन ओमफ्राय बेनाव एटिएमबो लांफादो आरो बे जेनेबा एटिएम सेटिएम जेबो माबा आइकार्ड साइकार्ड बेफोरो मोनसेबो गैया माने ओमफ्राय चेकबुकफोरबो लांफादों ना चेकबुक गैयामोन चेकबुक मोनखायाखैमोन बेना माबायाव बिदिनो अबाव मोनखायाखैमोन नामाथाय आंबो खेल खालामाखैमोन बारा एकाउन्टखौथ' लक खालामनो हागोन खोमादां हागोन हानाया होमबाबो नायबा मोनगोन नामा बेंकफ्राबो अबाव फैसा बरनो अबे जायगायाव ना अबे जायगाफ्राव फैसा बरनो बेफोरखौ होमबाना अबे जायगायाव दं एसेबाबो आन्दाज मोनगोन नंगौ माने फटकिनि खालामग्रोबाबो माबागोन नामा होननानै साननो नंगौ दे होमबालाय ना दे नोंथांमोना खोनाबाय जानांगौ ना आङो दायो दंफैयो नैबे दुब्लि बारियाव माने आं अचानक माने मेसेजखौ मोनबाय निउसाव मोननाय लेखायैनो आङो माने दुब्लि बारियाव फैनानै जोंहा माने दायो बैसागुनि 2 तारिख दै दिनैहाय आंबो दाख्लै माने बावखुंग्रियाव थांनानै मैया 1 तारिखखालि मोनफैबाय मैया 1 तारिखखालिथ' आं माने मोनानायजों जाबजों फुङाव आङो जाबायदि सफैनानैनो आङो जाबायदि दुगैनानै उन्दुबाय माने जेला माने 4ता जाबाय अब्लासो सिरि मोनबाय आङो बेरायनो मोनासै मैयाबो ओमफ्राय दिनैहाय जों गामियाहाय 2 तारिखआव गामियाव रंजाबाय बाजाबाय बेबायदि रंजानाय बाजानायाव बेफोरबायदि काहिनिया जाथाया जादों आरोखि बे जाहैबाय जोंहा नैबे सुग्रुमबारियावहाय आंनिनो सोमोन्दोआव आदै जायो जोंहा आदैनि हिन्जावा गथ'आबो 2 बैसो जाया नङा जाबाय दा माने खिन्थु मा खारनाव बेफोरबायदि जेनेबा गारनानै न'खौ गारनानै खारलायखो बेखौ आङो दानि नोंथांमोनजोंहाय नैबे कल रेकर्ड खालामनानै आङो रायलायबाय जायनि खारग्रा जाग्रानि हौवाजों आरो आंनि आदैजोंहाय आदै बुंनाय बायदि बाथ्राबाथ' माने जेबो मिथिया जाहैबाय खुनु नांलायनाय गैया खुनु माने दावराव दावसि जायाखै खिन्थु सोरजों थांदों सोरजों थाङाखै दासिम बेखौ जेबो मिथिया आरो फन रायलायो ना रायलाया बेखौबो दानि सोंनायावहाय जे सोरजों रायलाया बेखौबो मिथिया होनना बुंबाय बे बेलायावहाय आङो नैबेखौ बुंनो नागिरदों आरोखि इमान जे मोजां न'खराव जेनेबा गावसोरथ' हौवा हिन्जावल'सो थाखायो फिसाला गेदेराबो दिल्लीयाव थायो आरो फिसाला उन्दैयाबो हस्टेलाव थायोमोन दासो फरायबाय दं क्लास 7 ना मायाव मोनदों दै फिसालाया दाथ' जेनेबा गावसोर हौवा हिन्जाव सानैल' आरो थांनायावबो माने मा जाहैबाय गावनि डकुमेन्टस मोनसेबो गालाङाखैनो आरो लोगोसे एटिएम कार्डबो लांफाबाय बा बेंक पासबुकआवबो माने 5 लाखनि सामथिं दंमोन जाहैबाय बेखौबो गावनि एकाउन्टआवनो दंमोन हिन्जावनि एकाउन्टआव बेखौनो माने हिन्जाव लाना थांफाबाय आरोखि बे खोथाया बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरो दुखुथाव आरोना माने बिराद माने सानथावना माने बाथ्रा आरोखि बे ओंखायनो आङो नैबेखौनो खावलायदों जे सोरबाफ्रा नैबे फट'खौ जुदि नुयोब्ला बा नोंथांमोना जुदि अबाफोर जुदि नुसनबायदोंब्ला बे फट'खौहाय आरो आं नै स्क्रिनशटआव होना दोन्दों फट'खौहाय नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे कन्टेक्ट नाम्बार होनायावहाय अबेबाफोर जुदि नुसनबायदोंब्ला आरो जेरावखि थाया मानो बा जेरावखि नुवा मानो नोंथांमोना नैबे कन्टेक्ट नाम्बारावहाय नैबे प्रफाइलाव बा नैबे आंनि स्क्रिनाव होनाय फट'आनो आरो नोंथांमोनहा जुदि नुसनबायदोंब्ला बा अबाफोर जुदि नुदोंब्ला नोंथांमोना एकदम डाइरेक्टलि नैबे नैबे कन्टेक्ट नाम्बार होनायाव नोंथांमोना कन्टेक्टखौ खालामनानै खिन्थिहर जाहाथे
नैबे खारजानाय न'खराबो जाहाथे मोनफिनो आरोखि दा बिथाङा माने नैबे रंजानाय दिनावहाय दिनै माने गामि गामि मोसादों रंजादों दिनैसो माने दुखुजों मा खालामगोन मा मागोन बिराद दुखुनि गेजेरजों दा जोंहा आदैया दं आरोखि ओंखायनो आं भिडिअखौहाय बेखौ बानायबाय नोंथांमोना जुदि अबेबा नुसनबायदोंब्ला बा नुदोंब्ला नोंथांमोनहा नैबे फट'आव नुनाय सावगारिखौ आरो ओमफ्राय नैबे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै हरनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायबाय गुरैयै आरोना जेरावखि नुवा आरोखि नोंथांमोना माने थाबैनो कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहरदो आरोखि ओंखायनो आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना जेरावखि मोना बा नुवा आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो जाहाथे सोरबाफ्रा नुबाबो जोंजोंहाय जेनेबा कन्टेक्ट नाम्बाराव खोन्थाहरथों दै